गोथाव जादों गोथाव गोथाव ना गोथावलाय गोथाव मा ओंख्रि खोन्थालाय ओमफ्राय दे बिथिं नाहरना होनब्रा नै इयाव नायलाय ओमफ्राय दालि होन हाय होनलाय खनसे हाय होन बाय हेलो गाइस आं मणिपुर आंनि मणिपुर इउटुब चेनेल आं बे फिसा चेनेलाव बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय न' गोदाननि आर'ज लानो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै होननानै भिडिअ बानायबाय आरो आङो दुगैखांबाय सिजौ लायनोसै ओमफ्राय बाथौ गोदान दुमदों बाथौ ओमफ्राय मैया जोङो दादै मोनहानावसो थादों आरो मैयानि भिडिअआव खोन्थानो बावगारदों आङो बेयाव न'आनो जाथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय दादै मोननावसो थादों जंख' फंख' जानानै दंजोबो नै बाक्सफोरा बिसानावसो बर्ति माला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ना मा होनो गाइस थौदो बिदिब्ला नायबाय थादो बाथौआ दुमखांबाय ओमफ्राय दा माइनाव लायनो थांसै आरो सिजौ जगार खालामहांदों हाय होनलाय खनसे गाइस होनबाव हाय गाइस रातिराम बर'नि न'खराव गोदान बाथौ गायसननो नागिरदों नै एसे लाहार फाहार खालामगासिनो आं नै नै बिलुनबो सुदों हाय होन खनसे जारु देलायना फैखादों र' सा लोंग्रोनि ओमफ्राय नैबो एक्ट्रिस ना हाय बिलुन नै बे आनै सिख्ला सोरनोबा नांगौबा आंनाव सोंबासो मोनगोन दै सोङाबा मोना थानाय थाखा दंखायो धनजमथि मानसिया खाबार खायै बङालि साइज जालांबाय नोंथांमोना लांनानै आंहा फज'ना जाहोबा बिराद सिजौ लायनो थांसै सिजौ लायनो थांनांखादों बोरमानि ना फालिया बैयाव दोनदों लायथों लायलायाव सफैलायबाय गैला बेंगलराव थांजोब्बाय बिसा ए मैया लांदों मैया आयंमोना गाबनो ओंखारलायदोंनो बि मोनायावहाय दाउ लांनो फैबा हांसो लाङाखै बाथौखौ लिरस्रोनो बानायबानो जायोना बेखौनो बायलायलायो जि दाम लायो मालाय खस्थ' दंना लाथारबाय मा मेथाइखौनो नोंसोर लेखा लाबोनो हायामोन जानो गोजान मालाबासिम दानबाय आं होआसै ओमफ्राय बेना मारै स्रां थाबाय थायो आंनालाय माथो मोनैसो जालाङो ब्राइटनेस नोंना खमायदों दा जेब्लाबो आंना बिदिनो जाखायो फार्स्टआवल' माबा जानानै उनाव मोदै जालाङो मोनसे ख' प्रभाइड जामिलाय ख'
co-provide. Kamusannya di namanya Subscriber barai bandu. anak tas gitu. Dari ini ndak. Ngeri sini bra. Makanya usah udah beji.
जगार खालामहांबाय सानैबो देबा मोखाङा होथेदों र' इदि जायाखै इदि ओरैनो ओरैजाय जा नोंबो आर'जनि ओंखाम संखांबाय लोगोफोर इयाव ओंखाम जानबाय नामा माइरं सोथ'वाखैना ओमफ्राय इयाव दालि ओमफ्राय इयाव मा लाब्रा ना भाजि अमा नै इयावबो दंबावो देखायबाय था लाखियामोन हामसिगोन आंना नै संग्रा पार्टिया बियो देग्रा पार्टि बेनाव नायनायफोराबो आंनाव नायोना नाया आर'ज लानो नागिरबाय लोगोफोर ओंखाम जाबाय लोगोफोर बोर जादों बुरि गोथाव जादोंना जायाखै मा ओंख्रि गोथाव दालि लाब्रा आलु ओमफ्राय बेदर भाजि जियाव जादों गोथाव जादों गोथाव ना गोथावलाय गोथाव मा ओंख्रि खोन्थालाय ओमफ्राय दे बिथिं नाहरना होनब्रा नै इयाव नायलाय ओमफ्राय दालि होन हाय होनलाय खनसे हाय होन बाय दालायथो नुजाया होनदोंमोन ना आंनि हाबायालाय नोंजोंसो दा रान्धुनिफोर जादों रान्दिनि पार्टि दे गोथाव नंगौना नङा एकदमबारे बिराद बुरजा जाथारबाय आङो थालिर ओंख्रि लायाखै आं बेदरखौ एवदोंमोन बारा थावदोंना थावाखै सोरनावबा सोंदो आरो सोंथ'ला रायजोफोर माबायदि जादों रान्धुनि गोथाव जाथारदों बेदरा मोजां जादों माबायदि नै इसोरो नायग्रा पार्टि ओंखाम जाग्राखौ जों साफायगासिनो दङ मबाइलाव लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट हरदो आर'ज लानायखौनो एसे लानो होननानै लादोंमोन आरो दासो जाहोखांदों खामानिया आयु जा दंखायो नै थिख्लुआ जोंहाना आमाइनि फिसाजो आरो दिनैसो फैदों न' लानायखाय हाय ग बर' रोङा आरो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय